Look तो this one what is this ये क्या है Buffalo. तो तुम लोग देख लो सोर मा सानदो Buffalo. बे जाबाय मैसो मैसो बेदर ओरैबायदि जागोन जों दिनै ओरैबायदि टेस्टि जागोन माने roar like lion after eating this ओमफ्राय नै जोंहा लिटिल चिंगामबो मोनफैबाय this is little chingam Little chingam, Rayaba is crying, man. Oh, जाय मैसो बेदर जानो लुगैदो जोंखौ कन्टेक्ट खालाम डिसक्रिपसनाव जोङो कन्टेक्टखौ होखागोन एनि कन्टेक्ट नाम्बार थ' होगासिनो जोंहा आसोला जोंथ' इउटिउबारनि मालिकआ बेनो दै नै जोंना शाहरुख खाना बेनो गोदागासिनो दा आंथ' स्पन्सरसो खालामदों थ' नोंसोरनो माब्लाबा जोंनि एरियानि जेरै हमना ला सुबुंखाटा बा माबानि मैसो बेदरफोर जानो लुगैदोंबा आं कन्टेक्टखौ होगोन जोंनिखौनो डिसक्रिपसन कन्टेक्ट मबाइल नाम्बार बेयाव जोङो सिङाव थागोन कन्टेक्टखौ जों होगोन होनानै बेयाव कन्टेक्ट खालाम जोंखौ ओमफ्राय जोङो साप्लाय होगोन जोङो 20 थाखा बा 10 थाखा जागोन आरो ओरैनो नोंनि न'आलागै डिलिभारि जागोन बुस्थुआ नों लांफैबाथ' आरो कमन जाबावगोन थ' बिदि आरो ना थ' नै नायलांबाय थादो लोगोफोर नाय नोंनि मैसो बेदर जाग्रा हाथायखौ नायनि नाय बेसेबां गिदिर बेसेबां माबायदि सावजुगोन नोङो हाथायखौ नाय हाथायखौ खुथै हाथायखौ बेसेबां गिदिर नै बे बिथांनाबो मोनसे इउटुब चेनेल दङ बेनि चेनेलखौबो थांनानै साबस्क्राइब खालामना गालांदो चेनेला बिनिया रिक्स ब्लग्स अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो बिनि चेनेलखौबो आंनिखौबो खालामदो दा जों बेखौ एवगासिनो एवखांनानै जों जानोसै आरामसेनो जिरायनानै बिदिब्ला बाय बाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आं चेनेलाव सोरबा जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनलांदो लाइक खालामदो बाय बाय